बेफोरबायदिबालाय बोरै उन्दुनो हानांगौ जाखो बेजोंलाय वाला मा टाइमनि उन्दुनालै बेना औहाय बारा जि दावराव उन्दुखायो आंथ' बेजों उन्दुफानो हाथारनाय नङाहाय बाल्ला हराव बेबायदि दावराव उन्दुग्राजोंलाय सोर उन्दुफानो हानांगौ जाखोब्रा आच्छा बारु थाइबानि लारु मानसिखौ मा खालामबावनांगौ जाखोब्रा माथो दाबो सिखारनो रोंला बेनोथ'हाय बाल्ला ओमफ्राय नों मा लाखिनोसै हाफांखौ दा जों ब्रेकआप जालायखांनाय मानसिया बोरै लाखिनांगौ जाखो आरो गावहाबो जौ फेनानैसो आंनाव फैदोंना जौ फेयाबा फैया माथो बियो आंलाय मा मिथिगौ दा नोंसोरनि खोथाखौ नोंस्रा रायलायनोबा रायलायदोहाय हाफांजों आंहा थांनोसै बाहेराव रायलाया हाफांखौ दसे उन्दुनो हो ओमफ्राय नों नेबाय थाबानो जाबाय दे मिथिबाय दा मोनायनि सिगांनो जौ फेगाबा दोनना फैनोसै आं नोंसोर सानैखौबो अके आया बाल नारजि बुदांखौ सिमां सुजुनाया जाफुंनाय नंला नामा बाल मानो हौवाफोराल' जाय सिख्लाखौ मोजां नुयो बिसोरनो मेसेज हरनानै रिप्लाइ खालामफिनबाथाय गोसो थोलायलायनाय जायो बाल जोंहालाय माथो सेंग्राफोरखौ मेसेज हरबाबो थङालिसो होनजायो गावनि गोसो बायदि गोसो थोनोनो मोना माथो सेंग्राफोरखौलाय जोंबो सेंग्राफोर बायदि सिख्लाफोरखौ जेरै सायख'नानै गोसो थोयो बिदिनो सेंग्राफोरखौ सायख'नानै गोसो थोनो लुबैयो आरो आया बाला जेबो जाला ओइ बालनि बदथामिज हिनजाव दानो बिसनानिफ्राय जोखारगोन आं बाल्ला खालामबाय थानाया बदथामिज बेनि थाखायनो नारजि बुदांनाव खारस'नो थांनाया केन्सेल जाबाय बाल्ला रागा जोंबा गारनानै खारगोन बालनि आंजों दानो मोनथिना मोनाखैबा बे थङालिया मानो दाबो न' गाफायाखै बेलाय माबा मोनसे एसे बुंबानो न' गारनानै खारनो ओंखारग्रा सोरानि न'आव थाहैलायखो बेबादिनोलाय ओइ गालि आंलाय नोंबोखौ नागिरहैलाय दुमफावमोननाव गैयाबा दावसे देलाय मोनाव थागोन बियो आइया मा बार लिंहरदों होननानै बुंहैदां थां आबार थां दे दुमफाव मानो लिंहरदोंमोन नों आंखौ माबाहाय गामिनि सिख्लाफोरा माबा पिकनिक जानो ना मायोनो बेखौनो आंखौसो पिकनिक जानो मानसि बुथुमनो खोन्थानायाबोलाय आं हारसिं हानाय नङा नोंखौसो लिंहरबाय आं बेनिखायनो आयौ आं मानसि बुथुमनोनो रोङा हाफाङासो हागोन हाफाङा फनखौनो थिखोआखै ओमफ्राय दा फन हरफिनबाय फनानो सुइच अफसो जानानै दङ न'आव थांनानै सोंहैनोबो बिमाखौ गियोना बिनिखौ बेना बिमाया रायसोगारो जोंनाबो बिमाया रायो आरो होमबाबो हाफांनि बिमाखौ गिसोगारोहाय आंबो गिसोगारो मेसेजबो हरबाय आङो गैया मेसेजखौबो रिप्लाइ खालामा मा जानानै दंथाय मानसिया बुजाबायसो नामा बिमाजों दा न'आव थांनानै सोंहैनोबो बिमाया जोंखौ रायना हरबालाय ओरैनो मोनासिगोनबो वाय बेखौनो सानदों आं ओमफ्राय पिकनिक जानो थांनो होननानै बुंगोन उनावहाय लास्टाव सासेबो थाहैया जायो बेनिखायनो आं पिकनिकखौबो एरेन्ज खालामनो बालायलाङोहाय ओमफ्राय पिकनिकआलाय सिख्लाफोरल' जागोन ना सेंग्राफोरबो जागोन जों गामिनि सेंग्राफोरा माथो उन्दै गोजा जा एसे गेदेर दङमोन बिसोरबो गोजानावसो फरायनो थाहैजोबदों गोदान बोसोरावबा फैया आरो बिसोरखौ पिकनिक जानो लिंहरनोसै जोङो मालाय फरायनो थाहैनायखौ बेबो मोनसे माबा गोदाव सोराव थफिरा मोनासो लिंहरलाबायदोंमोन आंखौ दाखालि ज' सेंग्रा सिख्ला कलेजनि लोगोफोर गोजा थांगोन होननानै बुंदोंमोन आंखौ मालाय कलेजनिजोंलाय बोरै थांफानांगौ जाखोसै बे थफिरा माना जि डिस्टार्ब खालामथारो आंखौबो माबा गोसो थोनो नागिरबाय थायो नारजि बुदां थाखानानैनो मिन्थियाहाय बेहासो जि ख्लाब गोसो थोबाय थायो फुंनि मोनानि आंखौ मेसेज खालामबाय थायो आइ लाभ इउ बुंबाय थायो नारजि बुदाङासो बिदि होनबावा लाजि खोमा आरोहाय नों होनग्रोबानो जाबाय आरो आंबो लाजियोहाय बिदि लाजिलायबाय थाबालाय बोरै जानांगौ जाखो नोंसोरलाय मालाबा गावनि बयफ्रेन्ड बायदिखौनो मोनलायलाङा आङो नारजि बुदांजों गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्डफोरनि गेजेरावथ' एसेबाबो नांलायलायनाय जायोना एसेबाबो बोराबलायनाय जायो जोंना माने प्रफेसनेल बायदिसो अफिसियेल रायलायनाय बायदिसो जेबो गैया जोंनि गेजेराव रमान्टिकथ' एसेबो गैया बिदिसो जाबाय होमबा आंलाय माथो बुंबावनो बाल बयफ्रेन्डबो गैजाया आंबो लोदो धुरिना बासि जानानैनो दिन थाङो बाद दे उनाव इसोरा सोरखौबा दानानै हरदोंबा मोनखागोन बेखौनो बयफ्रेन्ड नांगौ होननानै गोब्राबबाय थाया आं बेनोथ' दा नारजि बुदांखौ गोसोबायदि लोगो हमनि फै बेरायनि फैबो होननो लाजियो ओमफ्राय मेसेज हरग्रोबाबो जोंना मेसेजआनो नर्मेलसो गुड मर्निं हरबा गाज्रि मोनगोन नामा बिदिसो मोननाय फैयो ओमफ्राय जोंना मेसेजआनो मालाबा सानसेयाव खेबसेबो जाया मालाबा आं गुड नाइट होनहरो ओमफ्राय गाहाबो गुड नाइट टु होननानै दोनसिगोन ओमफ्राय गैलाबो जेबो रायलायलाबो आंहाथ' माथो बुंबावनो नोंसोरनि गोसो थोनायखौलाय दालाय
गेजेराव माबा मोनसे बुंना लानाय माने दाय फोनांना लानायसो बेनिखायनो जेबो बुंथारा आं आब' दंफाव जोंहानि आब'आलाय नोंसानि आब' न'आव गैया होमबा बियो दहायनो आइजों नांलायनानै बहाबा खारबाय बहा खारलायखो बेलाय आइया बेखौनो नोंसानावसो दङ खोमा होननानै सोंनो थिनहरदों दाउसो देलाय मोननाव दंहैयो खोमा होमबा सोंहैलाय आं फन खालामनि हेल' दाउसो देलाय बहा दङ नोङो आङो ना फुरियाव दङ हा आङो दुखुनि लैथोआव गब'नानै दङ आंखौ मा बोखांफैनो बोखांफैनोबा मानो बिदि बुंदों नोङो हो आंनि खुसिखौ नोंनो मोनबाय दा सोमसि नोङो खुसियैनो थादो बाय मा होनखो आं गावनो बुजियासै माबा बोरैबासो बुंहरबाय दुखुनि लैथोआव दं नोरकफुरियाव दं बायदिसिनासो बुंलायबायबाय माथो बुंबावनो बेखौबो मालाय आंखौथ' बियो नारजि बुदांनि थाखायनो गाज्रि मोनो होमबा बहा नायग्रोनांगौ जाखांलायबाय थङालखौलाय आयौ बिब'खौनो बिदि बुङो माबायदि बेलाय देन्जार खुगा दङ दे हाफांनि बिनानावनावबो दाबा बहा दङ बेबा हाफाङाबा बे दाउसो देलायाबो मोजांखौनो रायलायासै आंजों बिमाजों रायजानानै गैया बियो जालायबाय बियो माबा मोनसे बेनिखायनो नोंजों बिदि रायलायहरदों बेबो मोनसे उनाव फन हरफिनखागोन बियो हाफाङा होमबाना खोन्थानोसै आङो हाफांखौ पिकनिकनि मानसि नागिरनो उनाव थाङै थुङै नोंनि खामानि जायाबानो जाबाय दंफाव जाखागोन जानायालाय पिकनिकबो जानो थांनो बायो आं बाला ओंखाम ओंख्रि संना होनायावनो फटक लानो भिडिअ लानो थालांजोबो बे बाराव नोंजों थाफाबाय थागोन आं थांनायाबा जागोन ना जाया पिकनिकआ जोंना पिकनिक बानायनो केन्सेलसो जाबाय थायो माथो बोसोरफ्रोमबो बे बाराव केन्सेल खालामला नोंनो खालामग्रोगोन आंनो खालामा दे नायगोन मा जायो खुगायाव गोबोरखिसो होफिनसो लुगैदों मासथिराया होमबासो मोजां जासिगोन बियो ओमफ्राय उन्दुनायाबो इमान दावराव उन्दुयो बाथोमिसा फारसेथिं आंहा हौवा मोजां मोनैनि दुखु फारसेथिं सोमसेया फन हरनानै आंखौ सोंहरनायनि दुखु खोब आंखौ फन हरदों बियो दुखुआव दंना सुखुआव दं होननानै बाथोमि सोमसेया नारजि बुदांखौ बेबायदिसो मोननांगौ जाहैबाय आजे बालनि आंहालाय मा आंखाल दङमोन दे आंनि महराबोथ' खानाय हगारबानो मोजां जायो नारजि बुदांनि थाखाय खर'नि बिबारखौबो बख'लायथारबायमोन आं जाहाथे नारजि बुदाङा आंखौ नुनानै गोसो थोयो होनना बाथोमिस नारजि बुदां नों मानो बुजिया आंनि अननायखौ देलाय नारजि बुदां मानो बुजिया आं दि नोंखौ इसेबां मोजां मोनो ओइ दाउसो देलाय दाबो सिखाराखै नामाब्रा बाथोमिस आंलाय सिखारखानानै दंखायो माथो हाफांखौसो होनदोंब्रा आङो बिमाया बिहामजो लाखिनो खोन्थाबायलै आंखौ होमबालाय लाखिदो आरो माहाजोननि फिसाजो मोनबा लाखिगौमोनब्रा आंबो हाफांखौ दा खोथाया जाहैबाय आंहा बयनोबो फैसा दाहार होनांगौ दा हिनजाव लाबोनानै दा हिनजाव हाबा खालामोबा फैसा दाहारखौ सोर होनानै होगोन हिनजावनो एक्सट्रा फैसा खरसा होबावनांगोन हा बबेनिफ्राय लाबोगोन आङो बबेनिफ्राय लाबोगोन आं हा किडनिकआबो मोननैल' ना 10थाबा आं मोनबासो किडनिक फाननानै दाहार खुजायगौमोन हाबा लागौमोन आं दा आंनो फैसा होनो हानाय हिनजावखौसो नांगौ मिथिबाय बिदिसो आरो दाना हौवाफोराबो फैसा होनो हानाय हिनजावखौसो नागिरो आरो मोनबालाय मानो नाङा बयनोबो नांगौ सिं नागिरखुमायोथ' आरो मानो होनोब्ला दानि जुगाव हिनजावफोराबो फैसा खामायसै बेनिखायनो हिनजावफोरखौ फैसा खामायग्राखौ लुगैखुमायो बयबो हौवाफ्रा दाना ससियेल मिडियायावनो थाफ्लि समाव बिखा समाव खालामबानो सिख्लाफ्रा मेरला फैसा मोनो बेनिखायनो हौवाफोराबो हिनजावफोरनि सायाव जानो लुगैग्रा जाबाय माखासे हौवाफोराथ' हिनजावफोरनि फैसा जाग्रा जाहोलांबाय साफा सानैया थिग बिदिनो आंबो लुगैयोब्रा मिथिबाय दालाय नों माहाजोन हौवा लुगैया होमबा बाथोमिसाव माया जा आंहा दुखु दाहाजों मा जाहैदों मिथियाखै नामा आं थांनोसै दे न'आव गाबनो ओंखारसोबाय आङो न'आव थांनानै गाबहैनोसै आं र हाफांखौ लानानै थांफा बिमाया दावराव खालामगासिनो कें दा गामियाव खोथाया गोसारबा मा जानांगौ आहा नोंनो खोन्थायोलै खोथाफोरखौ गामियाव ओइ खोन्थानाङा दै जेखौ सैथो बेखौ खोन्थाखायो आं खोन्थानाङा मानो खोन्थाया खोन्थागोन आं नोंनाव खारस'नो थांदोंमोन लाखियाखै नोङो होननानै आं मा रागा जोंगोन नोंखौ बांसिन हाफाङासो रागा जोंगोन मिथिबाय हाफा गावनो लानानै फैदों नोंनाव खारस'नि होननानै बिनि लोगो जानानैबाबो मिथिया नामाब्रा नोंलाय बे जौ फेनानैसो बुंदों जौ फेगाबानो बियो आंखौ जो खालामनानैसो गाना खारगोन मिथिबाय हाफांनि थाखायनो नारजि बुदांनाव खारस'नो थांनाय केन्सेल जाबाय आं नंगौ नामा आं दोनहैगोन ना मा सिन्था हाफांखौल' न'सिम लानानै थांदो बास बिनि उनाव नारजि बुदांखौ नांगौ ना नोंनो नारजि बुदांखौ आरामसे रायलायनानै होनो हागोन आं आयौ बाया नंगौ आरो मा नङाब्लाय नंगौथ' आरो आरामसे रायलायनानै होनो हागोन नों टेनसनखौनो लानाङा अके बिदिब्ला आं हाफांखौनो फोजानोसै दे माबार फोजा हाफांखौ माजों फोजानो आङो खिफिनानैनो फोजानोसै आं बाला र' गेसाव खिफिनि खुगायावनो
बिनि होननायखौ हाथारखालाबो आं राबाला गेसाव खिफिथारनि हाफां आं नोंनि खुगायाव खिफिना होनोसै खिफिना होनोसै आं हाफां माथो खिफिनोबो ओंखाराखैबा खिफिनो ओंखारो गेसाव खिफि खिफिनोबो ओंखाराखै बाल्ला दाबो खिफिनो जुजिबाय थागोन आं मारैथो जेबो मिथिलायै जाथारखो नोंलाय सन्थला बे बुस्थुफोरखौल' नायबाय थाबा जासिगोन नोंना माथो खालामबावनोब्रा आं नायनानैल' मोजां मोनोलै बिदि होननानै खाथियाव मानसिफोर थैबाबो बुलायलायनानै थैबाबो नायबाय थागोन नामा नोंलाय माथो बुंबावनो बेखौनो होननांसिगोन आरो मानो होनोबा बाहागो गोमाजानो गियोलै आङो माबा मोनसे जखम जाबा मालायनि खामानियाव हाबफायोबा आंहा जानाय लोंनाया खहा जागोन होननानै आं बुस्थुखौ नायोल'लै मा जिराद होननानै बिदिबा बोरै जानांगौ जाखो सन्थला फिसा आंबो सिन्था खालामो हरनि 2टा 3टासोआव ओमफ्रायलाय माथो खालामनो नागिरखो नोंना लोगोआलाय हिनजावखौ लाखिना मायो गोदोबो लाबोखांबाय बियो बैसागुआव बैसागु मेला जानो थांनाया जौ फेनानै मालाय हिनजावखौ लाबोबाय अखानायै जौआ फेगाबा हिनजावखौनो बावबाय बेनोमोनदां हिनजावाबो महरखौबो हराव लाबोनायखाय बारा मोजां सिनायलाय लाङासै बेनोमोन बे हिनजावखौनो गोसो थोथारो ना मायो बेलाय फाग्लायालाय बुंनाङा बुस्थुखौ आं नायोल' होननानै अरखि खान्दाजों थुब्रना हरगोन आं दा बिदि नङालै बे बाराव आं बुस्थुखौ नायाखै माने बिसोरनि गोसो थोलायनायखौ आंबो मोनथियालै गारलायनायबो खोनायो नांलायनायबो खोनायो रायलायफिननायबो खोनायो बास बेखौल' मिन्थियो आं दा माथो खालामनांगौ जाखो फिसालाया जौ फेनानै लाबोबाय हिनजावखौ अखानायै दोनहरफिनबाय दा आरो हिनजावा जौ फेनानै खारसननो फैबाय जराया मिलायदोंना रायजो जाबा दोखो दोखो बुलायनासो थैगोन बिदि मानसिफोरा गिबायसो आङो ओरैनोबा दानि जुगनि बिहामजोफोरा गोदोनि बिखुनजोफोरनिख्रुइ डेन्जारसो जाबाय लाखिबा लाखिथोंसै आरो माथो होनबावनांगौ जाखो आं मोनथियालै मादै आं मोनथिथारा ओइ मोख्रा मा खालामनो हिनजावखौ लाखिना मायो लाखिया दानो गोसो थोनाय हिनजावा बेनो नामा नङाबालाय माबोरैथो खारसननो हाखो नोंनावलाय लामा आन्दायनानैसो फैदों बियो आंनाव खारसननो फैयाखै सथां पाथां खालामबाय थानांला नोङो फारसेथिं गावबुरायाबो खोथा होनानै गालांबाय आरो नों गुबुन हिनजावजों हाबा जानांगौबा मा जानांगौ जाखो जायोबा जादो आरो माबा मोनसे खालामगोन आरो जोंबो आं जाया होनबायना बे हिनजावा आंखौबो गोसोथोआ आंबो बेखौ गोसोथोआ बोरैबा बियो मिथिला आरो आं नोंखौ गोसो थोआबालाय मानोथो खारसननो फैदों बेलाय जुमाय फेनायखायसो फैदों बियो जुमाय फेयाबा बियो आंखौ नायनोनो हाया जुमाय फेबा गोसो थोलायलायो होमबा नोंसोर सानैया हिनजावखौ लाखियाबा न'आव माबार दोननानै फैथां आरो जौ फाग्लि बिहामजो नांथारा आंनो आबार दोननानै फैथां आच्छा बार थाइबानि लारो अमा राजा फन खालामगासिनो दङमोनलै आं नोंखौ मानोथो फन रिसिभ खालामाखै मानो नांगौ जालायखोब्रा नोंनोलाय आंखौ नोंखौ नांगौ जायाखैलै बै मादैजोंसो खामानि दं आंहा होमबालाय मानोथो मादैनो फन हराखै मादैनि नाम्बार गैयाना आंनाव नारजि फिसा मामोन अमा आदि लानो होनदोंमोननो माथो नोङो होनदोंमोनथ' आरो बेखौनो सोंना थिनहरदों आंखौ लागोन हामाबोसेथो होगोननो जानो मानै माथामसो होखागोन खोमा जायो दे न'आवबो अमा बायनानै होनो हाखाया नोंसोरनि अमा बायनायखौनो लानोसै आं दे होमबालाय फाग्ला मानो सियार लाबोनानै होफैयाखै आच्छा बार नारजि बिदां ओरै फैलाय मा जालायखोलाय मा जाखो मोनसे घटना जाखुमानानै दंलै मा खालामलायखोब्रा माबालै हाफाङा जौ फेनानै आंनाव खारसननो फैबायब्रा दाखि हाबा जानो हायो आरो हाबा जाबाबो माखौ जाहोनांलाय हाफांनो आंनाव फैसायानो गैया आरो इमान फैसा दाहार लाग्लुंनाय दंलै बेनिखायनो मा खालामनो मा मानो जाबाय आं मानोलाय खारसननो फैनांगौ जाखो बेबो मालाय नों मिथिखायामोन नामा मोनथिनायाथ' गोजाननि बाथ्रा सानैजों ब्रेकआप खालामनासो दंलायबावो जों माबायदिलै नोंसोरनालाय कमप्लिकेटेड रिलेशनशिपलै जोंना गारबाबो गारलायनाय बायदिबो नङा गारलायबाबो मोजां मोनलायनाय बायदि नङा मोजां मोनलायबाबो मोजां मोनलायनाय बायदि बायदिसिना आरो थोद नोंसोरनि बायदि नङालै जोंनि मोजां मोनलायनाया नोंसोरनासो मालाय बिराद मोजां जाफुथारदों खोमा जोंनाबो बिदिनोसैलै आच्छा सोमसेयानो मादा नोंना मोजां मोननाया मा जात सोंबाय थायोलै आं थांसैलै र' खोनासं हाफांखौ न'सिम दोनहैनायाव हेफाजाब होदोब्रा बे सन्थ' फाग्लाजों जेबो जायालै जौ फेनानै जि आराम रायलायफ्लागासिनो दङ आइ आफामोनजों
जेन बियो जौखोनो फैयाखै आरो बिराद सालु बे सन्थलाया नों गारि लाबोदों दा औ लाबोदों मा गारि बे आफानि कारखौ लानानै फैदों आं आच्छा होमबालाय हाफांखौ थिखोना लाना थांसै नामा माथो खालामदों बेलाय फै न' सिङाव नायफै आच्छा आलासि दंफैयो नायलाय सोर आलासि बियो नायनि र'